गुथि खेब गायसन्थाइ सान फालिनायजों लोगोसे HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानायफोरखौ बरायदों हिरिम्बफुरि बाथौ गोथार फैलामा। चिरां जिल्ला सान्तिपुर निज्लागुरि गामियाव गुथि खेब गायसन्थाइ सान फालिनायजों लोगोसे HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानायफोरखौ बरायदों हिरिम्बफुरि बाथौ गोथार फैलामा। बेजों लोगोसे सान्तिपुर बक्सिं क्लाबनि इनचार्ज रुबिराम नार्जारियाबो मेट्रिक आनजादाव 85% मोननो हानाय फरायसाफोरखौ आर'नाइजों लोगोसे बिजाब होनानै मान बावो। बे हाबाफारियाव गाहाइ आलासि नुजाफैदों मिरु गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देदलामांग्रा गयारी। बेजों लोगोसे बाथौ धोरोमनि गुनगोनां आलासिफोरा नुजाफैदों। दिनैनि जे सान्तिपुर बियाबनि सिङाव थानाय निज्लागुरि गामियाव जे हिरिम्बापुरि बाथौ आश्रम, बाथौ आश्रमनि जि गायसंनाय फाउन्डेसन डे बेखौ सेलेब्रेसन खालामनायजों लोगोसे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव साक्सेस जानाय गथ'फोरखौ जे आफादनिफ्राय बरायदों, खोब बाख्नायथाव आरो गोजोननाय मोन्दों जे मोनफ्रोमबो आफादफोरा समाज बेबस्थानिफ्राय लानानै आफादफोरा जुदि जोंनि सेकेन्ड जेनेरेसन जायफोर फरायबोगासिनो थानाय मेट्रिक हायार सेकेन्डारि ग्रेजुवेट जानाय गथ'फोरखौ जुदि इनकारेज खालामनो हायोब्ला, गोरों गोराफ्रा बिसोरनो जुदि केरियार काउन्सिलिंखौ होलांबाय थानो हायोब्ला इयुनाव जों ओरैबायदि मिजिं खालामनो हायो जे जोंनि इयुन जोलै हान्जायाबो जोंनि बर' समाजनि थाखाय गोबां मोनसे दावगानाय, गोबां मोनसे जौगानाय आरो बर'फोरनि गेजेरनिफ्राय गोबां गोरों गोरा ओंखारगोन होननानै जों बेखौ मिजिंथिनो हायो। आरो लोगोसे जि फाउन्डेसन डे सेलेब्रेसन खालामनाय खोब बाख्नायथाव जे जोंहा बाथौ गौथुम बाथौ आफादनिफ्राय बे दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जोंहा मोनसे थांखि दंखायो जे खना खनला गोबां जायगाफ्राव बिदिनो आश्रम गायसंनानै बाथौनि सिबिसालि गायसंनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै सावरायनाय, बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिथिनाय बा सेकेन्ड जेनेरेसनफोरनो फोरोंलांनाय हाबाफारिफोरखौ जों बे आश्रमनि गेजेरजोंनो लानो हागोन। लानो हायोब्ला आरोबाव जोंनि इयुन जेनेरेसना बाथौनि सोमोन्दै गुवारै मिथिगोन, फोसावनो हागोन, गोरों गोरा जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। आरो बे जोंनि मोनसे मावलांना लानाय हाबाफारि। बे हाबाफारिखौ दिनै हिरिम्बापुरि बाथौ आश्रमा जे हाबाफारि लानानै बिदि मावफुंदों, खोब बाख्नायथाव। आरो आं दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बिथांमोननिसिम, दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि साबायखर बावनायखौ आं जासिहरदों। ट्रेन्ड, ससियेल ट्रेन्ड होननांगोन बेखौ। एसे बोसोरथाम बोसोरब्रैसोनि सिगां जोंनि एक्सुवेलि हौवासाफोरनि गेजेराव नाजानाय, नाजाथाबनाय बा जुजिनाय, मोजांनि थाखाय जि जुजिनाय बे खोब खम जादों होननानै गोरों गोराफ्रा सावरायो। आरो हिनजावसाफोरनिफ्राय खिन्थु नाजानाय आरो जुजिनाय, मोजांनि थाखाय जि जुजिथाबनाय, मोजांनि थाखाय जि नाजाथाबनाय, बे नाजाथाबनाया एसे बांसिन जादों होननानै गोरों गोराफोरनि सावरायनायनिफ्राय मिथिनो मोनो। आरो दिनैनि जि रिजाल्ट, दिनैनि जि नुथाय सिनारिया, बे सिनारिया हयथ' बेखौनो दिन्थिदों नामा, आंनि साननायावबो बेखौनो आं बुंनो सानदों जे जोंनि जोहोलावफोरनि गेजेराव जेसेबांसिन पारसेन्टेज लानानै पास जानांगौमोन, जेसेबां साक्सेस जानांगौमोन, खोब खम जोहोलावफ्रा साक्सेस जादों, बिनिनो फिथाइ जागोन। आरो जायफोर अनजालि बिनानावमोन दङ, फरायसुलिफोर दङ, बिथांमोना दिनैनि सिनारियाव जा दिन्थिदों जे बयनिख्रुइबो साबसिन हामसिन फार्स्ट डिभिसन मोननाय, डिस्टिंसन मोननाय, स्टार मोननाय हिनजावसाफोरनिफ्रायनो बांसिनै जों नुनो मोन्दों। दा बे सिनारिखौ नायनानै बै गिदिर गोलावफोरनि, गोरों गोराफोरनि, माखासे फिल'स'फारफोरनि जि साननाय जे नाजानाय, बे नाजानाया हौवाफोरनियाव खोब खम जाबाय, हिनजावफोरनाव एसे बांसिन जाबाय, बे होननाय बाथ्राया सैथो होननानै आं बुंनो लुबैयो। औ, जोङोथ' जि परिबेसखौ मोनबाय दिनैनि जोंनि सेकेन्ड जेनेरेसननि परिबेसफ्रा, एनभाइरनमेन्टफ्रा ओरैबायदि गाज्रियाव मोनसे बिथिङाव फैबाय जे मोनसे पप कालसार होननांगोन, जे इयुनाव माने जोबथाहैनायसो, सेस जाहैनायसो, गुवार जानायनि नङा। जे लोंनाय जानाय फुरथि खालामनाय बेफोराव बांसिन गफबनो हमदों। पिकनिक, अबेहायबा रिसर्ट खुलिनायफ्राबो बारा जानायजों आरो हौवा मानसिफ्रा बे बाइक थाइक लानानै बेफोराव एन्जय खालामहैनाय, हयथ' बेफोरावनो स्टाडिफ्राबो खम जाबाय। आरो बेबायदि जानायावनो दिनैनि जि रिजाल्ट, दिनैनि जि परिबेस, बे परिबेसफ्रा हयथ' फैबाय। बियो नंखाय नङा, बियो जों दिनैनि समाजा बेखौ गनायनानै लानांगोन। दा बेखौ होबथानायनि राहाया जों मोनसे जोंनि जे धोरोमा माने जिखुनु धोरोमानो जाया मानो, खृष्टानानो जा, ब्रह्म समाजानो जा, बाथौ समाजानो जा, बा जयगुरुआनो जा, गासैबो धोरोमारि समाजफ्रा जुदि नाजालायाब्ला इयुनाव जोंनि सेकेन्ड जेनेरेसनफ्रा फ्लप जाहैगोन, बे एखेबारे रोखासै। दा बेखायनो जों आं खावलायगोन दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय गासैबो धोरोमारि समाजफ्रा जाहाथे बे फ्लप जानो नागिरनाय जि कालसार, जोंनि गथ'फोरनि जि बिहेभियार, बिसोरनि एक्टिभिटिस, बेफोरखौ रिफर्म खालामनो थाखाय जों सामाजिक भाबै दायथ' लानानै जों आवगायनांगोन आरो आवगायबोथों। आं बेखौनो आं दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै खावलायगोन। आं दानि फरायनायनि बेलायाव बेखौनो बुंदों, दहाय जेखौ बुंदों जे जोंनि नाजानाय आरो फरायनाया गाबोन समनियानिफ्राय नङा, जों दिनैनिफ्राय सम मोनदोंबा दिनैनिफ्रायनो फरायनांगोन। आरो फार्दार स्टाडिनि थाखाय जोंहा मोनसे डिटारमिनेसन, जोंनि थांखि बे थानांगोन। आं बबे लाइनाव थांगोन, ना साइन्स स्ट्रिमजों थांगोन, ना डक्टराव थांगोन, ना इन्जिनियाराव थांगोन, बेफोरबायदि गावनि डिटारमिनेसनफ्रा थिग जानांगोन। ओमफ्राय गावखौ फोथायनाय लानांगोन। मानो होनब्ला बाथ्रायाव दङ self confidence lead to success होननाय। गावखौ जुदि फोथायाब्ला आं बेखौ हाथारगोन, आं बेखौ मावथारगोन होननानै गावखौ फोथायनाय गैयाब्ला नाजानायाबो थानाय नङा, हानायबो नङा, बेबायदि फ्लप जागोन। बेखायनो बिसोरनि डिटारमिनेसन आरो गावखौ कनफिडेन्स लानानै फरायोब्ला, नाजायोब्ला दिनै जोहोलावफ्राबो हानाय नङा, बे खोथाया नंखाय, हागोन इयुनाव आरो मोजां जागोन, बेखौ आं मिजिंथियो।